Hello sonaफोर माबायदि दं नोंसोरो आं full fit and fine. Welcome back to my channel Janalini जिउआव नोंथांमोनखौ गासिखौबो बराय हरबाय. साननै अखा हायै दिनैसो अखाया गारबाय जोंनाव. जों दा ओंखायनो थांगासिनो दं मोनसे फिसा दखानावहाय हटेलावहाय अखा बोथोर obviously सा ओमफ्राय उनाव पकरिखौ गोसोखाङोना नोंसोरबो आं बिराद गोसोखाङो ओंखायनो जों दा थांगासिनो पकरि दखानावहाय पकरि जाहैनो ओमफ्राय उनाव आंजों दंफायो बिथांमोना बे बेयो खाथिगासिनो ओमफ्राय उनाव दङ जाबाय लामाजों गामिनि ओरैबायदि टुटा फुटा आयु दलं गोदान बानायदों माला जि जागोन मिथिला. अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे मैं लड़की चलेगा. बे जाबासो स्रां मोनसिगोन गोसोआ. ओमफ्राय थांनोसै क्लुक बे लामाजोंनो जोङो. ओमफ्राय गामिनि नजाराखौ नाय. लामायाथ' एकदम अबस्था गैखाला. एकदमबारे बायग्लिलांजोब्बाय. ओमफ्राय दा हाखौबो लांनो फैगासिनो दैमाया. जों दैमाखौबो नायनानै फैगोन दैमाया माबायदि अबस्था जालांखो. मा जाखो? हो? पुलिस गारिखौ गियो नङाबा? आयौ मानो? मानो गियो नों पुलिस गारिखौ आबा? मा दङ? पिस्तल? अ ए नंगौ हुख्रेम जानो गिदों नङाबा? आयौ सना हुख्रेमालै ओमफ्राय नोङो मासे गाजा थाबायदो आबा मामिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम होन दे होन दे गोसा होन गोसा मामिनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम होन. Yes, जों गामिनि दालां बिमा फिसा दावदो फिसालाया ओमफ्राय बेसेबा गाजा हादिंथालानि माबालाय हानजालानि आबौआ ओइ नै ओमफ्राय उनाव दैमाया जोंना नालाय खुख्राजोब्बाय ओरैजाय खिनियाव नायलाय जोंहानि न'आ खिनियाव ओमफ्राय जोंहानि हाखौ आधा लांखाबाय. दैमाखौ नुफैबाथाय ओरैबायदि टेनसन जाखाङो न'खौसो नुदोंना दैमानि अबस्थाखौ एकदमै खिनिया सेस लांजोबखाबाय. दैमाखौ बिराद गिदिरसो जादों सानदोंमोन एथ' अखा हादों मैयानिफ्रायनो ओमफ्राय दैमाया बारा देराखै ओरैनो दैयाल' एसे गुबुंले जादों. ओमफ्राय दा थांनोसै जोङो ओमफ्राय पकरि दखानाव पकरि जाहैनोसै ओमफ्राय न'आव थांनोसै. हा? पकरि दखानाव फैनाया सिदा दादालाहानावसो हाबफैबाय. बिराद मोजां मोनो बेवहाय फैनानै गेलेफैनाया एकदमबारे सासे बिमाय जानाय दं उन्दैयै बेजों जि गेलेफैयो. बिथाङाबो जि लाजिखायो. मा ओंख्रि जानाय? साना नङा मालाय नै बिमायाबो देन्जार गिदिरथार. सरि
हिनजावफोरा जों गामिना मैगं बेफारिफोरा बिराद थाखा खामायबाय बिसोरो ओमफ्राय दा जानानै फैबाय जोङो न'आव गोथावबो जादोंमोन एसे नायदो ओरैबायदि खरस खालामखायो सानसेयाव 100सोनि जाखायो बेयो मोनालायबाय फैयै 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 थायै दा न'आव थांनोसै ओमफ्राय दा मोनफैबाय जोङो न'आव पकरि जानानै गेगांगांनो होमब्ला भिडिअखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम बेनिफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोननिसिम थाङो लोगो मोनलायगोन होमब्ला नेक्स्ट भिडिअआव होमब्लासिमालासि मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था सो बाय